खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिटिसिनि बाक्सा जिल्लानिफ्राय अर्गेनिक बेरेमोदैनि गिबि हादोरनाङारि शिपमेन्ट 20 मेट्रिक टननि केफखौ थांनाय 9 मेआव आमेरिका हादोरसिम दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे जाफुंसारनाय क'क्राझारनि जिल्लानि देबिका बसुमतारिया तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS डिग्रीखौ उथ्रिसारनायाव जाफुंसारनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रुपाथि नोगोरनि बिफा बिपुल कुमार बसुमतारि आरो बिमा महिला बसुमतारिनि फिसाजो देबिका बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हाबाय। साननैनि हाबाफारिजों 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय एबा गोसोखां सान फालिदों। सिडली चिरां आन्सलिक सौरुप स्थिति प्रसाद संसदआ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल प्राइमारि सौरुप स्थिति प्रसाद संसद थावनियाव साननैनि हाबाफारिजों 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय एबा गोसोखां सानखौ फालिदों। हजाय कार्बि आंलं आरो दिमा हासावनि थागिबिफोरा गोबां आयेन बेरेखायै दंफां दाननाय आरो हाग्रा आवग्रिनायनि खौरां होनदों, जायनि जाहोनाव लोरबां जिब रोखोम ओनसोलफोरखौ रैखाथि होनो थाखाय रैखाथि बिबानखौ थाबैनो राहा लानो खावलायदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गुवाहाटी रिं रड मावथांखिनि थाखाय गनायथि होदों, लोगोसे आबहावायारि गोहोमखौ खमायनो थाखाय मैदेर करिडरखौ फोथांफिन्नाय बायदि राहाफोरखौ बिथोन होदों। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा बङाइगावनि 27 नं राजालामानि साखतलायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा जादों आरो बेजों लोगोसे आइजोनि फिसायआ गोब्राब जोखोम जादों। आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै सा 87 फरायसाफोरखौ कासिकट्रायाव थानाय बैराथि नबलाङाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा आसाम रायजोनिफ्राय धेमाजि जिल्ला जनाय मासाखि सापरि गामिनि नखरनि आंखालखौ सुफुंनो खामानि मावनो थांनानै नखर फारसे फैनाय मनु बसुमतारि 54 बोसोर जानाय सासे बैसोगोरा सुबुङा थांनाय 3 मे रबिबार सानखालि अन्ध्र प्रदेशनि इलुरु रेल स्टेशननिफ्राय कन्याकुमारीनिफ्राय डिब्रुगड़ एक्सप्रेसजों खामानि मावनो थांनानै न'आव फैनो होनना ट्रेन गाखोनायआ दासिमबो न'आव सफैयासै। नखरनि सुबुंफोरा गोबां सुलाद लाबाय, नाथाय दासिम जेरावबो जेबो गुमुर मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर जुदि बहाबाफोर नुसनबायोब्ला फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। आसामाव 15 बोसोर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखार आरो बिटिसिआव 15 बोसोर बिपिएफनि दोलोनि सरकारानो थागोन, बेयो रोखा बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि महरै सुभेन्दु अधिकारीया समायखिराखौ लाबाय। मख'जाथाव दि बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरि सुभेन्दु अधिकारी बिथाङा सोनाब बंग'नि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ कलकातानि ब्रिगेड ग्राउन्डआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, एनडिएनि गागि दैदेनगिरिफोर, मिरुनि मन्थ्रिफोर आरो बिजेपि खुंथायाव थानाय रायजोफोरनि मन्थ्रिफोरनि नुजाथिनायाव खुंफुंजायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला लेफ्टेनेन्ट जेनेरेल एन.एस. राजा सुब्रामानि बिथांनो भारतारि रौनिया हान्जानि चिफ महरै बिबान होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फावखुंगुरनिफ्राय राजखान्थिगिरि जानाय बिजयआ मैया तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। गावनि गिबि बिबुंथियाव बिथाङा बुङो दि मोनसेल' पावार सेन्टार आरो 2000 इउनिट बेसेन नाङै मोब्लिब गोहो आरो आइजोफोरनि रैखाथि सोरजिनायनि थाखाय थाबैनो बिथोन होनायाव सागान होगोन। नैथि खेबनि थाखाय हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि जागोन। गाबोन 12 मे खालाराव समायखिरा लागोन गिबि मन्थ्रि महरै हेमन्त बिश्व शर्माया। मिथिबावनाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया
मदि बिथाङाबो बाहागो लागोन समायखिरा लानाय हाबाफारियाव। दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।